भगतपारा आरो मुदुइबरी हालामनि बयबो रायजो राजाया बेखौनो लुबैयो जे फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव जोंनि हालामनि मोजां जाय साननो हागोन बे सुबुंनोनो जोङो भटखौ होगोन आरो जोंनि बे भगतपारा मुदुइबरीया आबसुनि सोमावसारनाय समनिफ्रायनो बेसेबांबा सेक्रिफाइस होबोदों बेखौ बयबो बर' रायजोआ मिथिगौ नाथाय जोङो दुखुजों फोरमायनो गोनां जायोदि जोङो खोला ओनसोलनि जेहेतु बर्डार एरिया जों एसे दिप बायदि भगतपारा मुदुइबरी एरियानि बर' सुबुंफोरा जोङो बायदिसिना धोरोमारि आरो बायदिसिना राव बुंग्रा मानसिफोरनि गेजेराव जोङो जिउ खांनानै दोङो आरो जोंनि अबस्थाया खोब मोजां नङा जोङो पलिटिकेलि इक'नमिकेलि जोङो माने एक्सप्लइट जानानै थानाय बादि मोनो जायफोर बिथांमोना बिसायख'थियाव देरहानानै थाङो दा बिथांमोन केन्डिडेटफोरा जोंनि हालामनि मोजां सानोना साना जों मिथिया नाथाय जोङो डेभेलपमेन्टखौ नुनो मोना जोङो दा बावैसो बुंलांनाय बिथां आदा खगेन चन्द्र बसुमतारी बिथाङा सासे एक्स आबसु वार्कार हिसाबै दुखु खालामनानै बुंनाय बायदि आंबो बुंनांगोन जे गोबां बर' गामिया बिटिसिआव हाबाखै आरोबाव बेवहाय डेभेलपमेन्टनि खामानिया एसे माने नांथा नांथा जायो गुरैनिफ्राय मा हरो बा जोंनिफ्रायबो लिडार गेदेमा लिडार गैयिनि जाहोनावबो जानो हागौ आरो गुबुनारि राव बुंग्रा बिथांमोना जोंनिफ्राय केन्डिडेट मोनबोगासिनो दङ जागायनायनिफ्राय एजिपि बिजेपि दा बिथांमोनजों दैदेनजानाय जा गुबुन राव बुंग्रा केन्डिडेटफोरा जोंनि भगतपारा मुदुइबरीखौ एसे माने बियारि महरै बिथांमोना जोंखौ नायो दा बेवहायनो जोङो जोबोद दुखु मोननानै दङ जोङो साधारन सुबुं जों खेथि बाथि मावनानै जानाय सुबुं जिहेतु जोंनि खेथि बाथिफोरा मोजां जानो थाखाय जा इरिगेसन सिस्टेम दै जगायनायनि जा बेबस्था दा बेफोरखौ जोंनियाव पर्याप्त परिमाननि गैया जाफोर गंसे गंनै दङ बेफोरबो असल अबस्था दा बेनिफ्राय जों दै जगायनाय मोननो हाया जोंनि बेवहाय भगतपारा हालामा बिराद मोनसे पुराना जायगा नाथाय डेभेलपमेन्टनिफ्राय जोङो नायोब्ला जोङो बहुद आन्डार डेभेलप नायदों जायखौ जोङो माने थोजाफा मोनाखै दा बिथांमोननिफ्राय जा हरो दा बेयो जोंनि थाखाय थोजाफा नङा जोंना हस्पिटाल गंसे दङ बेबो फुल फ्लेजेड नङा दासिमबो 30 बेडेड हस्पिटाल जानो गोनांमोन जाय जायगाया जोंनि भगतपारा स्टेट डिस्पेन्सारिनि मुङाव दङ बेयो दायो शेरपुर एबा दरं जिल्लायाव गोग्लैदों आसामाव गोग्लैदों जायनि जाहोनाव दा बावैसो बुंलांनाय बुंथिगिरिया बुंबाय जे शेरपुरखौ जोङो बिटिसिआव सोनो हायिया बिराद मोनसे खहा दा बे हस्पिटालखौ बानायनो थाङोब्लाबो बे जायगाखौ जोङो मोननो हाया बेफोरबादि जा गिदिर गिदिर अनुष्ठानफोरा शेरपुराव हाबसननानै दङ भगतपारा हायार सेकेन्डारि बादि जोंहा बे डिफेन्सनि रिजार्भ जोंहा बे समबाय समिति आरो भेटेनारि एसयूएस बादि जोंहा आबसुनि अफिस पिडब्लिउडि अफिस जोंहा बे गोबां गोबां अनुष्ठानफोरा बेवहाय हाबनानै दङ जायखौ जोङो बे दा जोंनि होननानै बुंनो हाया बेयो बिराद दुखु गोनां बाथ्रा आरो फैबाय थानाय इलेक्शनाव फैबाय थानाय जा बिसायख'थि बेवहाय जाहाथे जोंखौ एसे मोजां माने नायनो हागोन बादि जोंखौ एसे गोसो होनो हागोन बादि बिजाथिखौसो जोङो सायख'गोन आरो बेयो जोङो पार्टिखौ दायो बुंनो हाया नाथाय बिजाथिया जोंनि केन्डिडेटआ जोंखौ अननो हानाय जानांगोन दा बेखौनो बुंबाय आरो उननि जाफोर बिसायख'थिनि महर जोङो सिगाङावबो नुबोबाय गुबुन गुबुन पार्टिनि दोलोनि बिथांमोना जोंनि जायगाफोराव फैनानै गुगुरुब खुलुमफैयो जे आंनो टिकेट होनो थाखाय नोंथांमोना आशीर्बाद खालाम आफा इसोरखौ माने खुलुमनानै बोर सास्रियो दा बेनि उनाव टिकेट मोनखांनायनि उनाव बिसायख'थियाव माने देरहानायनि उनाव बिथांमोना जेबो खबर लाया बे एमपियानो जायाथों मानो एमएलएआनो जायाथों मानो उनावहाय एमसिएलए आरो इएम दा बिथांमोनखौबो जोङो बेबादिनो केन्डिडेट मोननो हाबाय जायनि जाहोनाव भगतपारा मुदुइबरी एरिया दासिमबो माने जौगासारनो हायाखै शिक्षानि बिथिङावनो जा रांखान्थिनि बिथिङावनो जा राजनैतिक बिथिङावनो जा जोङो एक्सप्लइट जागासिनो दङ ओंखायनो फैबाय थानाय जा केन्डिडेट बेखौ जोङो जोंखौ अननो हानाय बादि जुदि केन्डिडेट जायोब्लासो जोङो भटखौ होगोन ओंखायनो
बिजेपिनि केन्डिडेट एक्जिस्टिं एम बिथाङानो दङ बिथाङा जुदि भट बिनो फैफिनोबा नोंथांमोना दा बिथांखौ जोङो मोगा मोगि बुंगोन जोंनि दुखु दाहाखौ बुंगोन जोङो मोननो हायैखौ जों आरोबाव गोबां माने सुबिदा मोननो नांगौमोन बिथांनिफ्राय जोङो मोननो हायाखै बेखौ जोङो सासे माने भटार हिसाबै बिथांनि खाथियाव जोङो बुंगोन मोगा मोगि दा जोङो बिथांखौ 5 बोसोर मोनबाय बेनि उनावबो जोङो सुबिदाफोरखौ मोजाङै मोनाखै जायनि जाहोनाव बिथांमोननि जायगायाव बिथांमोननि राव रायलायग्रा जायगायाव जोङो बे समस्तिनिनो गोबां डेभेलपमेन्टखौ जोङो नुनो मोनदों आरो जोंनि गेजेरावबो माबाफोर डेभेलपमेन्टनि खामानि फैयोब्ला बिथांमोनजों माने खिथु खिथु खारफानाय जाफोर ठिकादार माने गेदेर मानसि दा बिथांमोननोसो होनाय नुनो मोनो जोंनि एरियानि मानसिफोरनो बिथांमोना बे खामानि दामानिखौ होआ दा बेफोरबादिखौ जोङो नुगासिनो दङ बेनिखायनो दुखु फोरमायो जे फैबाय थानाय जा इलेक्सन बिसायख'थि बिटिसिनि बेवहाय जाहाथे थि सासे केन्डिडेटखौ जों मोननो हायो बेखौनो आसा खालामनानै आंनि बुंनायखौसो जोंनि सुबिदानि थाखाय रिजनेल पार्टिब्लाबो जागोन जोङो नेसनेल पार्टिब्लानो जे बयखौबो होदों जोंहाथ' एमपिआ नेसनेल पार्टिनि दा जोङो एमएलए आबो एसे सापर्ट खालामो जोंनिया मंगलदै समस्तिना सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जा पार्टि नाथाय जोंहा डेभेलपमेन्टआ बहा जोंथ' मोननो हायाखै दा बिथांमोना सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटनिफ्राय सामलायगासिनो दङ थेवब्लाबो बिथांमोननिफ्राय जोङो डेभेलपमेन्टखौ बिथांमोननि जायगायाव जेरैहाय होदों जोंनि जायगायाव नाथाय बेसेबांखौ होनाय नुनो मोनाखै ओंखायनो गैयाब्लाबो बर' होननानै नासयगासिनो थायो बेयो बेसेबांबा जुगनिफ्रायनो सोलिगासिनो दङ दासिमबो बे बारकरार जानानै दङ बेखौनो आं बुंबाय आरो जोङो भकतपारा मुदैबुरि हालामनि गासिबो सुबुंफोरानो एक्सप्लयटेड মোৰ নাম শ্ৰী সঞ্চয় বড়ো গতিকে হয় মই 89ৰ পৰা মানে বৰ্তমান সমাজৰ কাম কৰি আছোঁ তথাপি এই ভকতপাৰা অঞ্চলত যিটো যোৱা 2008 চনত যেটা এটা সংঘৰ্ষ হ'ল এই গোষ্ঠী সংঘৰ্ষ এই গোষ্ঠী সংঘৰ্ষত যিটো বজাৰটো এতিয়া পুৰা ডেষ্ট্ৰয় হৈ গ'ল কিন্তু আমি আশা কৰিছিলোঁ যে বজাৰটো পুনৰ এটা ভাল হ'ব বুলি কিন্তু এই বজাৰখন নহ'ল তাৰপিছত অঞ্চলটো এটা ডেভেলপমেণ্ট হ'ব বুলি আশা কৰিছিলোঁ গতিকে ইয়াৰ অঞ্চলৰ মানুহখিনিয়ে এতিয়াও মানে ডেভেলপমেণ্ট হোৱা নাই বুলি তেওঁলোকে আপত্তি দৰ্শাইছে গতিকে হয় মই আশা কৰিছোঁ আগন্তুক যিটো পলিটিকেল পাৰ্টিয়ে যিখিনি মানে ইলেকশ্যনত জিকি আহে তেওঁলোকে যি কেণ্ডিডেটে নহওক কিয় তেওঁলোকে যাতে ভালদৰে কামটো কৰি পেলাই অঞ্চলটো ডেভেলপমেণ্ট কৰাটো মই কামনা কৰোঁ যিটো আমি আশা কৰিছিলোঁ চবেই প্ৰমোদ বড়ো এজন চিফ হৈ আছিল তেখেতে বহুত কাম কৰি আমাক আগুৱাই লৈ যাব কিন্তু তেখেতৰ পৰা এই অঞ্চলৰ ৰাইজ বা মুৰিবুৰি অঞ্চলৰ ৰাইজ একো পোৱা নাই ইয়াক মানে মই আশা কৰিছোঁ ভৱিষ্যতে মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই যাতে সেইখিনি আমাক তদাৰক হিচাপে লুক আফটাৰ কৰিবলৈ আশা কৰি ধন্যবাদ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ তেওঁৰে বিজেপিৰ ইএম দিগন্ত বড়ো তেওঁলোকে আপোনালোকক ইএম হয় কেনেকৈ মিডিয়া প্ৰশ্ন কৰিছে মোক যে বিজেপিৰ এজন MCL তথা EM দিগন্ত বৰুৱা ডাঙৰীয়া নিশ্চয় অঞ্চলটোত বহুত কাম কৰিছে বুলি তেওঁতো কৈ আছে গতিকে ৰাইজৰ কিবা এটা আশা ভাৱ এতিয়াও নিশ্চয় থাকিব পাৰে গতিকে মই আশা কৰিছোঁ পুনৰ যাতে EMৰ থ্ৰুদি মই এটাই অনুৰোধ কৰিছোঁ তেখেতে কৈ আছে কি আমাৰ লক্ষীবানটো তেওঁ কিমান কোটি টকাৰ কাম কৰিছে লাখ টকাৰ কাম কৰিছে আৰু ভোলানাথ ইৰিগেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টৰ বান এটা আছে সেইটো এতিয়াও কমপ্লিট কৰা নাই গতিকে সেইখিনি যাতে কামটো কৰি দিলে নিশ্চয় খেতিয়কৰ বহুত লাভৱান হ'ব বুলি আশা কৰিছোঁ মই আশা কৰিছোঁ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া গতিকে এইটো সুযোগতে যাতে তেখেতে ভালদৰে চকু নজৰ কৰিব আৰু তেখেতৰ ওপৰতে আমি আশাবাদী ধন্যবাদ